हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। ओमफ्राय नैबे सिरिबाय आरोना लोगोफोर, नै आंनि बिबारा बिराद मोजां मोजां बारदों, बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामबाय आरोना लोगोफोर। बिराद अन्थाव बाथाव बारदों आरो माखासे नै बारनो लागा दंबावो आरोना, थफि नै बिराद मोजां बिराद बारगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनै एसे बुरजा बारनाय मोननानै नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय आरोना। बिराद मोजां समायखादों नै लोगोफोर, सान्दुं दुंबा आरो साबसिन समायबावगौमोन। ओमफ्राय नै माखासेया मैयानि बारनाय रानज्रब रुनज्रब जाबाय आरोना। नै बारनो लागाया बिराद मोजां मोजां दंबावो, नै अन्थाव बाथाव बिबार। अब्ला आं बोरै नोंथांमोनजों शेयार खालामा जानो, बेखायनो आङो शेयार खालामबाय आरोना लोगोफोर। नै बिराद मोजां, माने आङो मोननै गायना होनायखाय नै कालाराबो ओंखारबाय आरोना, थांदों फांनैबो, वाइटबो आरो पिंकबो आरोना लोगोफोर। नायलाय बिराद मोजां समायनाखा, नायगासिनो आरोना आं लोगोफोर दहायनिफ्रायनो। थ' नोंथांमोनजोंबो आं बेखौनो शेयार खालामबाय, आंजों लोगोसे नायनायजों लोगोसे आरोना लोगोफोर।